गुड मर्निं एभ्रिवान। दिनै आं बयनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आं बयनोबो जासिहरबाय। आरो बेजों लोगोसे दिनैहाय आङो मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। नोंथांमोनहा बेखौ नायलांदो जोबजासिम आरो हागौमानि शेयार खालाम आं जेखौ बुंनो नागिरदों बेखौहाय। दिनैहाय हाल्ला इउटुबाव फैनो होननानैहाय आङो हाखु दाखु खोमानि खेराखौ सिन्थाय ओरै फारसे दस्रा, ओरै फारसे दस्रा गानबाय दे। अननानै गाज्रि दा मोनसै, आं बिनि सिगां सरि बिहरग्रोखाबाय। माने मोनसे खोथाया बेनो आरोना, जेब्लानो इउटुब खुलियो अब्लानो इउटुबारफोरनिफ्राय जोङो मोनो जे गाज्रि गाज्रि, माने गुबुंले राव, मोजां बाथ्रायानो गैला। आरो सोरबाथ' ना हिनजावखौबो मान होयो, ना हौवा माहारिखौबो मान होयो, बेबायदि आरोखि। ओमफ्राय आरो सोरबा सोरबाथ' गावनि हासुनायनो, बाल्थिङाव हासुनाय माबानायनो, बेफोर मोनसे खोथा नामा? आरो मोनसेया माबाव, आरो गेमस्रिखौबो होनो आङो, गेमस्रि बिनानाव, नोंखौहाय बयबो बिराद मोजां मोनो, नोंखौ बिराद फल'वार्स दं नोंहा, बिराद फल' खालामो नोंखौ। अननानै बे फल'वार्सफोरनि मोखाङाव बेफोरबादि माने बांद्राय गाज्रि एक्टिंफोरखौ दा देखायहर। मानो होनोबा नोंनि फल'वार्सफ्रा मोजां गियान गियानि मानसिबो थानो हागौ। आरो बिदि इउटुबावहाय कन्टिनिउ नांलायनाय एरिनायखौ नोंसोरो माने मबाइलाव बांद्राय इउस दाखालाम। हायोब्ला नोंसोर फेस टु फेस लोगो मोन हमनानै नांलाय, बेसेबां नांलायनो, मबाइलफ्राव दा नांलाय। आरो मानो होनोबा नैबे देरबोनाय सेंग्रा सिख्लाफ्रा, बिमा बिफाफ्रा बिराद खस्थ' खालामनानै मबाइलखौ होदों, मिथिबायना? मबाइलखौ होदों बिसोरखौ मोजां गियान लाथों, माबा मोनसे खालामथों। दानि जुगावथ' मबाइलावसो मोनजोबो नालाय गियाना, ओंखायनो मबाइलफोरखौ बिराद खस्थ' खालामना होदों। आंनो खुद आंनि फिसाफोरनो बिराद खस्थ' खालामनानै होदों आङो, मिथिबायना? सना थना फानब्रबनानैबाबो आं होनो गोनां जादों, फरिखानि सिगांहाय मोनसे मोजां नलेज मोनथों होननानै। दिनैहाय नुनो मोनो खालि नांलायनाय, खालि गुबुंले एखे गुबुंले। स' प्लिज इउटुबारफोर, अननानैहाय बेबादि गुबुंले, बांद्राय गुबुंलेफोरखौ समाजनि गेजेराव दालाबो। आरो मबाइलखौनो जोङो, जों बिमाफ्रा मबाइलखौनो मोनसे बिराद गाज्रि भाइरास बादिसो मोननानै दङ, मिथिबायना? मबाइल खेंबानो, अखा नायब्लानो माने बिराद मोनसे खोनासंथावै। ओमफ्राय दिनैहाय खोथायाव दंना, मोजां जानो बिराद गोबाव लायो, गाज्रि जानो दसेबो सम नाङा होननानैहाय। दिनै जोंनि फिसाफोर जेब्ला जोङो आसे फासे माने थाबायो सोरनिबा मोखाङाव, लामाफ्रावथ' बे गथ'फोरखौ मा नायनाय खोनायो जों? सोरनिबा नांलायनाय, सोरनिबा भाइराल जानाय, सोरनिबा मानाय, बेफोरबायदिल'सै। मा जों बर' माहारिनि गेजेराव मोजां मोनसे निउस गैया नामा हो? मोजां निउस मोनसे गैया नामा? मोजां मोनसे गियान होग्रा गैया नामा? आं बिराद दुखु मोनो। थ' बेबादिजों मा जालांनो हमखो? दिनैहाय साननानै ला, इउटुबारफोरनियाव बिराद फल'वार्स थायो। जेथ' फल'वार्स बिसोरो नायो, होमबा मा बिसोर मोजां गियान मोनगोन नामा? मोजां गियान मोना। नै आं बुङो, नोंथांमोन, नोंसोर बिराद फल'वार्सफोरबो दङ आरो नोंसोर इउटुबनिफ्राय बिराद फैसाबो मोनो। थ' फैसानि मोननायखौ बेबादि बांद्राय गाज्रि गाज्रि आवाजफोरजों फैसाखौ दा बुथुमसै। मानोना जोङो फिसाफोरखौ बिराद खस्थ'यै जोनोम होदों, मिथिबायना? बिमा माहारिफ्रा फिसाफोरखौ बिराद खस्थ' जोनोम होदों। मोनसे सिमां दङ, मोजां मोनसे मानसि जालांथों, जोङो फिसाफोरनि सायाव मोजां मोनसे रंजानायखौ नुलांथों थैनायनि सिगां, बेखौ साननानै जों फिसाफोरखौ खाङो। बेबायदि कन्टिनिउ मबाइलावहाय जाहा थाहा नांला बंसा भाइराल जानाय आरो जाहा थाहा बिदि खिनाय हासुनाय, बेफोरबादिखौ दा रायलायहरसै, मोजां गियानफोरखौ हरदो। बयखौबो इउटुबारफोरखौ आं खावलायो, बयखौबो, सासेखौबो बाद दोनाखै आङो। बयखौबो अननानै मोजां मोजां खौरांफोरखौ हर, मोजां मोजां नलेजफोरखौ हर, जाहाथे बै फंबाय बिनानाव फिसाफोर देरबोनायफ्रा जेन' मोजां लामाजों आगान सुरलांनो हायो, मिथिबायना? बेबादिखौल' हरदो। आरो मोनसे खोथा जोङो नुनो मोनोना, मा जोंखौहाय बेबादि गासिखौबो गोजावहोनो नागिरबाय नामा मबाइलावहाय, बेबादि गाज्रि फाज्रि नांलायलायबाय थानाय मानायफोरजोंहाय? बिदि नङा, बिदि नङा। दिनैहाय मानसि गिदिरफ्रा, मोजां मोजां नलेज गोनांफ्रा, मोजां मोजां दैदेनगिरिफ्रा नोंसिनि फल'वार्स जानो हाया। मानो जानो हाया मिथिगौ ना? फल'वार्स जानो हाया माने नोंसिनि बेबादि नांलायनायफोरखौ बैसोर बादिया खोनासंनो हाया। होमबा नाय, बिसोरल'सो बारग'गोन। बे नोंसिनि गाहायनि फल'वार्सफ्रा मा जालांगोन बेखौ नाय। ओंखायनो आं खावलायो, अन्नानै मोजां मोजांफोरखौल' हरथारदो, नलेजफोरखौ हरदो, मावनाय दांनायफोरखौ देखायहरदो, बेबायदिनो नांगौबा फेशनफोरखौ देखायहरदो। थेवबो गाज्रि खुगायाव लाबोनाय बेबादि भाषाफोरखौ दाहरसै, नङाबा आन्दायजोबगोन बर' जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा, मिथिबायना? आन्दायजोबगोन। गुबुन मानसिफ्रा बेसेबां साइलेन्ट, गुबुन मानसिफोरनि, गुबुन हारिफोरनि इउटुबारफ्रा मालाय बिराद मावनानै जानाय, माबा मोनसे माबा संनाय, माबा मोनसे बेफोरबायदिखौसो देखायहरो। स' बेबायदि देखायहर, होमबा गथ'फ्रा आगान सुरफालांगोन। दिनैहाय जोङो नायनानै साननानै नाय, दाख्लै मनिपुर बादियावहाय बेसेबां मोजां मोजां मानसिफोरखौ रायजोफोरनि मोखाङावहाय हारिनि थाखायनो बेसेबां अपमान खालामदों, नाहर। बेफोरनिफ्राय साबधान था। आरो दिनैहाय भारतआवनो मोनसे दावराव जागासिनो दं, सिमा हायदोर होननाय। दा बियो फैनानै जोंनि भारतखौनो नस्थ' खालामनो नागिरदों। नै बेफोरनिफ्राय मारै सांग्रां जानांगौ जोङो, देशफोरखौ मारै बासायनांगौ जोङो, हारिखौ मारै बासायनांगौ, बेफोरबायदिखौहाय हरना। नङाबा गोदोनि बर'फोरनि जारिमिनफोरखौ खिन्थाहर, सल'बाथाफोर खिन्थाहर। हाबाब हाबाब हाबाब, एसेबां नांलायनाय, एसेबां माने गाज्रि गाज्रि राव, मबाइलखौनो फाल्थुसो सानजोब्बाय बयबो। हाबाब हाबाब, आंलाय सानदोंमोन फिसाफोरनो मबाइल होबा गोबां नलेजफोर मोनगोन होननानैहाय, खिन्थु नायफ्लाङो, नायफ्लाङो, नोंसिनि नांलायनाय नायफ्लाङो, नोंसिनि देखायनाय नायफ्लाङो। हाबाब, नोंहासो मोजां, नोंस्रासो मोजां मोजां न'फ्राव थानो मोन्दों, मानो मोन्दों, जे मोजां मोजां जानो मोन्दों। बेखौबाबो नायनानै सोरबा गामिनि गरिब मानसिफ्रा गोजोनो, मालाय गोथाव गोथाव जाथारदों, समान समान जानोसै, बेफोरबायदि फल' खालामलाङो। दे देखाय, बेखौ आं जेबो साना, खिन्थु मोजां गियान हरनो नाजा, मोजां गियान हरनो नाजा। बर' हारिफोरखौ बासायनाया नोंसिनि आखायावबो दङ, बर' लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरखौ बासायनाया नोंसिनि आखायावबो दं। बेनिखायनो नोंसोरो इउटुबारफोर, प्लिज अन्नानै बयनोबो मोजां गियानफोर हर, आवगायनायनि बाथ्रा रायलायहर, जाहाथे रावबो जाम्बा जानानै दाथाथों। नोंसिनि नांलायनाय खमलायनायखौ खोनासंलायबाय थानानै, सोरनिबा भाइरेल जानायखौ नायलायबाय थानानै नोंसोर गुबुंले खालामोना, बेबायदिनो गासैबो जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा नस्थ' जालांगोन। ओंखायनो मोजां गियान हर, प्लिज प्लिज प्लिज, अन्नानै। नायफ्लाङोहाय, सोरबाथ' नायथाविफ्रानो नायफ्लाङो। जेब्ला जोङो ज' मानसि गिदिरफोरजों जिरायो बा फिसाफोरजों जिरायो, होमब्ला जोङो मबाइल खेंबानो बेबायदिसो नुयो, जों लाजिनाय मोनो, बिराद लाजिनाय मोनो। ओंखायनो स' प्लिज अन्नानै मोजां गियान हरथारदो। गासिबो इउटुबारनिसिम आंनि बेखौनो खावलायो, मोजां गियान होनो नाजा। नोंसिनि गाहायाव गोबां अन्थाव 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 फंबाय बिनानावफोर, फल'वार्सफोर दं। प्लिज, जाहाथे उन्दै देरबोनाय इयुथ्सफ्रा बा जोहोलाव सिख्लाफ्रा जेन' मोजां लामाजों आगान सुरलाङो आरो जों बर' हारिया गोजौआव थाङो। जै बर' हारिनि जै।